बिथांमोना बर'नि हारिमुखौ सोदेरना लानो गोनां बायद' जाबाय। खिन्थु बेयाव जुदि जोङो बागुरुम्बा मोसानायाव जुदि जात नङाब्ला कुल नङाब्ला होननायाव जिसु नङाब्ला होननानै जुदि बुङोब्ला बे जोंनि हारिमुआव कनफ्लिक्ट जाबोआमोन। आरो जों नुनो मोनदों नंगौ शंकरदेबा जेब्ला बियो बैष्णव धोरोमखौ फोसावबाय बै समावबो माखासे बर'फ्रा मा जाबाय असमिया धोरोमाव कनभार्ट जालांबाय। अर्थात शंकरदेब फोसावनाय धोरोमाव जों कनभार्ट जालांबाय। धर्मखौ लाहैबाय जोंनि हारिमुखौबो जों मा खालामबाय फानहैजोब्बाय। अर्थात बिथांमोनजों जों मन' जाबाय। शंकरदेबनि धोरोमजों जोंनि बर' हारिमुआबो मा जाहैजाबाय मन' जाजोब्बाय। दा बेनि थाखाय जों नुयोसै दायो मिडियाफोराव नुयोसै बर' दख'ना स्राय स्राय गानो खिन्थु हारसानि नाग्रा नाम खालामनानै मा खालामो बर' सिख्लाफोरा मोसायो, बर' बोराय बुरिफोरा मोसायो, नाम गायनानै मोसायो। बे बेसेबां जुक्ति गोनां। जोंनि हारिमुखौ बिथांमोनाबो मा खालामबाय रोखोमसे दागु फोनांगासिनो दङ नङा होमबा? खोब बार्गेनिं जायो ससियेल मिडियायावहा खोब बार्गेनिं जायो आरो नांलायबाय थानाय जायो सेंग्राफोरजों सिख्लाफोरजों बेयाव जायफ्रा बाहागो लायो नुयो। दा अब्ला बे फारसेथिंनिफ्रायबो मा जाहैबाय जोङो जोबस्रांलांबाय। अर्थात धोरोमजों हारिमुआ सोमोन्दो दङ जोंनि बेयावनो मिथिबाय जे ख्रिस्टियानिटि धोरोमा जायफोरा जिसुखौ मानिबाय बिथांमोननि हारिमुआ कमप्लिटलि मा सोनाबनि जि सोदोमस्रि बै सोनाबनि सोदोमस्रि आरो बै सोनाबनि हारिमुजों गोरोबनाय। बिथांमोना इसोरखौ सुंग्रिनोब्लाबो जोंनि बर' दख'ना बर' गामसानि प्रयोजन गैया, बर'नि आर'नाइनि प्रयोजन गैया। एकदम लंपेन्ट गस्ला सुट टाइ एखेबारे कट फट गाननानै इसोर सुंग्रियो। जोंनि खाम जथा सिफुंनि दरकार गैया। एकदम गिटारनि दुलेना माबा माबि देंखो दामनानै बिथांमोना मा खालामो इसोर सिबियो। अर्थात जोंनि हारिमुनि बिथांमोननियाव मा गैया गोहोम गैया। फार्स्टथिं नायदो ब्रह्म धोरोमाव मैया जों माइनावखौ बिराद मोजाङै गाजा गोमजा बरायबाय नङा होमबा? खिन्थु बिथांमोना बरायाखैना आलारिबो सावा माबो सावा। जानो हागौ बिथांमोना हिन्दुइजम हिसाबै फैबाय थानाय कालि फुजायाव बिथांमोना सावगोन खोमा, आं मोजां मिथिया। जोंहा भाइया मिथिगौ आरो कालि फुजाफ्रावसो सावगोन खोमा। दा बिदिनो बे संकरिफोराबो असमिया कालसारजों गोरोबलांबाय। सोरबा जुदि सर्ट संबो जुदि लायोब्ला जयगुरु जुदि लायोब्ला बिथांमोना बाङालि कालसारजों गोरोबना थाङो। बिथाङा बर' जानानै गैलिया, बाङालि कालसारजों बाङालि हारिमुजों बिथाङाबो गोरोबलायबाय। अर्थात धोरोमा जोंखौ जाति हिसाबै थांना थानायावबो मा खालामो मदद होयो। जों बर' जाति हिसाबै थांना थानांगोनब्ला बाथौ धोरोमाल'सो जोंखौ जाति हिसाबै थांना थानायाव फारफ्रोमबो बिथिङाव जोंखौ रैखाथि होनो हागोन। दा बेयो आफा इसोर बोराइ बाथौखौ सुंग्रिनायजोंल' नङा, बे जोंनि जाति थांनाय थैनायनिबो बेवहाय खोथा दङ। दा बेखौ दिनै गुबुन हारिनि जाय इन्टेलेक्सुवेलफोर बिथांमोनाबो मिथिबाय बाथौ धोरोमा दिनैनिफ्राय जुदि 50 बोसोरनि सिगाङाव जानायमोनब्ला दिनै ख्रिस्टियान धोरोमाव थांनाय, जयगुरुआव थांनाय, अन्यान्य धोरोमाव थांनाया आरो खमायबावगौमोन। अर्थात गैया जाबावगौमोन आरोखि। दा बेफोर बिथिंनि थाखाय जोङो मा खालामनो नांगोन जोंनि साफ्रोमनिबो जुदि मेन्टेलिटि जोङो बर'नाइज जानानै थांना थानांगोन। गामि हिसाबै जोङो बे गामिनि मुंखौ जों बिथा खालामनानैनो सोलिगोन थैजासिम नङा होमबा? नोङो जेरावबो थां, बबेबा साख्रिखौनो मावहैथां, बहाबानो थां, बिजनेसखौनो मावहैथां, नोंथांनि सिनायथिनि आन्दोआव मा दङ नोंथांनि गामिनि मुं। बे गामिनि मुंखौ गारनानै नों खुनु दिन गावखौ एस्टाब्लिस खालामनो हाया। हागोन ना? खुनु दिन हाया। अब्ला बे गामिनि फारसे साननो गोनां गैया नामा मानो? अनन्तपुरायाव थां, दरगावआव थां, रौतायाव थां, नोंखौ जुदि नों सोरजोंबा रायज्लायोबा, नों जुदि सिनायथि लानो गोनां जायोब्ला नों गामिनि मुंखौ बिथा खालामनानैसो नोंनि सिनायथिखौ नोङो होनो हागोन। अब्ला बे गामिखौ मोजां खालामनाय, साखोन सिखोन खालामनाय, बयजोंबो बाख्नायजानाय खालामनांगौनि दायित्वआ नों आंजों बयनिबो गैयाना? निश्चय दङ। आरो बे दङखायनो जोङो समाज फाथिनानै रायजो जादों। बे दङखायनो जोङो समाजाव मोनसे खान्थि खालामनानै जों रायजो जादों।
आरो बे थांखिखौ मजबुत खालामनो थाखाय गावबा गावनि जि सिन्ताधारा गावबा गावनि जि मेन्टेलिटि बेयो राफोद जानांगोन आरो बे राफोद खालामनायनि मोजांसिन लामाया जाबाय नैबे गोथार बाथौ थानसालि बे बाथौ थानसालियाव जों मोनफ्रोमबो मंगलबार सानाव जुदि फैनानै दसे जों आरज खालामफैनो हायोब्ला सेंग्रा सिख्ला बोराय बुरै जों बयबो जुदि बे खामानिखौ